खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम पुलिसनि गन्थं हानाय मोनसे जाथाय हस्पिटालनिफ्राय खारखोमाबाय साथाम केदिया पुलिसनि मटर साइकेलखौ लानानैनो खारखोमालांबाय साथाम केदिया फोरमायथिनो गोनांदि गलाघाटनि खुशाल कनवार सिभिल हस्पिटालनिफ्राय खारखोमादों साथाम केदिया खारखोमानाय साथाम केदिनि मुङा नाजिबुर रहमान रुपम कलिता आरो अजय ग्वाला फोरमायथिनाय बायदिब्ला नाजिबुर रहमाना ट्रिपल मार्डार अदेबानि साथाम मानसिखौ बुथारनायनि केसआव एरेस्ट जानानै जोबथेसालियाव दंमोन नाथाय साथामनिबो देहाया जेंना जानायनि जाहोनाव पुलिसनि बेंनायावनो बिसोर साथामखौ हस्पिटालाव लानानै फैनाय जादोंमोन नाथाय फुंनि समाव डिउटियाव थानाय पुलिसा उन्दुलांफ्रांनायनि जाहोनावनो साथामबो दुथाङा लकारखौ सिफायनानै पार्किंआवनो दोननाय पुलिसनि मटर साइकेलखौ लानानै खारखोमालाङो जाय जाथायखौ लानानै आसाम पुलिसखौ गोबां सोंखारिदों सुबुंफोरा कक्राझ जनता पार्टीनि दैदेननायाव अदेबानि सिजेपिनि दैदेननायाव सिजेपिनि मददगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गोख्रों दाबि खालामनायाव मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानआ रिजाइनेसनखौ होबाय भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुआ प्राइम मिनिस्टार बिथांनि बोसोन बायदियै मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननि रिजाइनेसन होनायखौ आजावबाय इउनियन मिनिस्टार प्रहलाद जशी बिथांनो मिरुनि सोलोंथाइ बिफाननि गोदान मन्त्रि हिसाबै बिबानखौ होनाय जाबाय प्रहलाद जशी बिथाङा दा इउनियन मिनिस्टार फर कन्जुमार एफेयार्स फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन बेजों लोगोसे मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि हिसाबैबो गोदानै बिबानखौ लाबाय सिजेपिनि मोनथाम दाबि जेरै मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानआ रिजाइन होनो नांगौ निट आनजाद पेपार लिक जानायनि थाखाय जायफोर लाइमोनफोरा गाव गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन बैफोरनि नखरनो 1 कौटि रां होनाय आरो सोमावसारनायाव बाहागो लानाय फरायसाफोर बा लाइमोनफोरनि हेंथा जेबो आयेननि राहा लानो मोना बे मोनथाम दाबिखौ खालामदोंमोन सिजेपिनिफ्राय दा सिजेपिनि बे मोनथाम दाबिखौ मिरु सरकारा गनायबाय मिरु सरकारा सिजेपिनि बे दाबिखौ गनायनायनि उनावनो सिजेपिनि गेजेराव अदेबानि सोमावसारग्रा लाइमोनफोरनि गेजेराव मैखोमै रंजानायखौ नुनो मोननाय जादों आसाम आयेन आफादखौ फिन गुदुं खालामदों एमएलए अखिल गगৈ बिथाङा खरसा आसामाव गोबां दैबाना जानायखौ लानानै सोरखारनिफ्राय नांगौ बायदि मदद होनो हायैखौ लानानै शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ सदनाव राव होदोंमोन नाथाय बिथांनि राव होनायखौ दसे सम खोनासंनायनि उनाव हेंथा होदोंमोन बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बेयावनो अखिल गगैआबो एसेम्ब्लिनि टेबोलावनो गाखोनानै गावनि रावखौ दैखाङो आरो सोरखारनि हेंथा धरनाखौ होयो जायनि भिडिअआ दा समाज बिजोङाव ओंखारदों एमएलए अखिल गगैआ बेबायदि खालामनानै सदनखौ अपमान खालामनाय जादों आरो आयेन आब्रुथिखौ सिफायनाय जादों होननानै बुंथियो बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ आं 2011 मायथाइनिफ्रायनो एमएलए जाबोदों नाथाय बेबायदि सदनखौ अपमान खालामनायखौ नुफेराखैमोन बेनिखायनो एमएलए अखिल गगैनि महरखौ जाहाथे बयबो नुयो बेनि थाखाय भिडिअखौ ससियेल मिडियायाव एंगारनाय जादों होननानै फोरमायथियो बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ पिएमबि मिटिं जिरायदों जेराव दोलोनि माखासे थांखिफोर लादों बेनि मादाव आपार आसाम अदेबानि खर'सा आसामाव गोबां दैबाना जानायनि थाखाय सीएम रिलिफ फान्डआव 50 लाख रां हरनो थाखाय थांखि लादों साननैनि गेजेरावनो बे रांखौ जमा हरनो थाखाय थांखि फोसावदों मदद होनो थाखायनो बे रांखौ होनो थाखाय फोसावदों बेनि अनगायैबो जुलाइ दानाव गोलोम बोथोरनि कचिं होनाय जादोंमोन जिल्ला थाखो 10 आरो 12 नि फरायसाफोरनि थाखाय सामार भेकेसन कचिं केम्प बानायनाय जादोंमोन दा बियो जोबनाय फारसे फैबाय बेनिखायनो जाहाथे फरायसाफोरनि नखरनिफोरखौ लोगोआव लाफानानै क्लोजिं सेरेमनि खुङो बेनि थाखायबो बुंथियो ओजोंहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय फरायसाफोरनि थाखाय मा थांखि लादों बेनि सायावबो फोरमायथिनानै होयो गुबुन जायगानिफ्राय बिटिसि ओनसोलाव थाखो 10 आरो 12 आव टप 10 आव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो 5 लाख राङै होनो थाखाय फोसावो बिपिएफ दोलोआ आरो बेखौ आगस्त दानावनो होनाय जागोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो जायखिजाया एमआइएलआवनो 100 आव 100 नाम्बार मोननो हानाय फरायसाफोरनो 3 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथियो जिल्ला लेभेलावबो थाखो 10 आरो 12 नि फरायसाफोर जायफोर टप 10 आव उथ्रिसार जानो हादों बिसोरनोबो 20,000 राङै होनाय जाबाय होननानै फोरमायथियो निट आरो जेडब्ल्यूई आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिटिसिनि फरायसाफोरनोबो 5 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथियो आरो माखासे फरायसाफोर जायफोरना एडमिशन जानायनि लामायाव दंसै बिसोरनो 5 लाख राङै होनाया जाखाबाय होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय आसाम केबिनेटआव माखासे थांखि लादों बेनि सायाव फोरमायथिनानै होदों
डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो आपार आसामाव दैबाना जानायाव शिबसागर चराइदेवआव बांसिनै गोहोमा गोग्लैदों बेनिखायनो बेफोराव माइरं दालि थाव राननायाव फेमिलि रिलिफ किट हिसाबै होनाय जागोन होननानै फोरमायथियो मोनसे फेमिलि किटआव 8 केजि माइरंजों लोगोसे 2 केजि दालि 1 लिटार थाव बायदि होनाय जागोन होननानै फोरमायथियो दैबाना जानाय जायगायाव सरकारनि फारसेनिफ्राय 100% सौहैनो हाबाय होननानैबो फोरमायथियो दैबानाजों दासिम 67 सुबुंनि थैनायनि रिपर्टखौ मोननाय जादों आरो 7,50,000 सुबुंनियाव गोहोमा गोग्लैदों होननानै फोरमायथियो बांसिनै दैबानानि गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरनि मादाव शिबसागर चराइदेव जरहाट गलाघाट डिब्रुगड़ हजाई नगाव कामरुप मेट्रो कार्बि आंलं बिश्वनाथ धेमाजि आरो सनितपुर बेफोर जिल्लायाव बांसिनै दैबानानि गोहोमा गोग्लैदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो आसाम केबिनेटआव माखासे थांखिफोर लानाय जादों बेनि मादाव आसाम स्टेट रुरेल लिभलिहुड मिशननि सिङाव लन लाग्रा आइजोफोरनो लनाव रेहाय होनाय जागोन हारसिङै लन लादोंब्लाबो रेहायखौ होनाय जागोन सिगांनि समाव सेल्फ हेल्प ग्रुपनिनोल' रेहायखौ होनाय जादोंमोन नाथाय दा सोरबा आइजोआ हारसिङै लन लादोंब्लाबो बेयाव रेहायखौ होनाय जागोन सेल्फ हेल्पनि आइजोफोरा लन लानायनि बेलायाव स्टेम्प डिउटियावबो रेहाय मोनगोन दा लाखपति बायद' आरो गुबुन गुबुन स्किमनि सिङाव आइजोफोरा बेंकआव 10 लाखसिम लनखौ लानो हागोन आरो बे लन लानायनि बेलायाव खामानिखौ आइजोफोरनि थाखाय गोरलैसिन खालामनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो जोंहा अरुणोदय आरो माइरं दालि सेनि बेफोरखौबो आगस्ट दाननिफ्राय होनाय जागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा फिन नोंथांमोननि थाखाय अफार लानानै फैदों अफारा 10 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 15 आगस्तसिम थागोन अफारफोरा जाहैबाय 9,999 रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोब्ला गंसे सिलिं फेनबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ गोदानजों सोलायोबा 1,000 रां केशबेक नोंथांमोनहा मोननो हागोन 3 बोसोरनि वारेन्टिबो नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोबा बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन ल' रेटआवनो नोंथांमोनहा इन्टारेस्टखौ मोननो हागोन आरो स्पेशल केशबेकबो होनाय जादों SP 160 बे मटरसाइकेलखौ बायोबा नोंथांमोनहा 10,000 रांसिम केशबेक मोननो हागोन आरो शाइन 100 खौ बायोबा नोंथांमोनहा 5,000 रांसिम केशबेकबो मोननो हागोन नोंथंमोना जुदि बे अफारनि खाबुखौ लानो सानोबा थाबैनो MMH अट' हन्डा श'रुमजों कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जाबाय आरो डिटेल्स एड्रेसखौबो स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों